थानाय नवेम्बर 26 सालमारिव कांचनपुर बखाकस्ते पानेसागर नेशनल हाईवे 8 तिप्रासा फायरमैन विश्वजित बर्मा बुथारजाखा नागरिक सुरक्षा मंच तै मिजु कन्वेंशन नि थेमरां बरगरबाय विश्वजित नि बागै जस्टिस सानै बन बुथानाय रंनो रमै माजारना सानै बिनि नुखुंग रां 25 लाख तै सेबक नानै सानै एडिसि चंमानि दाते खाना सानमुं तयै डेप्रेशन लाइखा चाकमागाट एसडीएम ऑफिसर वेस्ट तेलेमुरा डिविजन आईपीएफ ति बदल डेप्रेशन रमनतै वेस्ट तेलेमुरा डिविजन नि प्रेसिडेंट बिपिन देबबर्मा शाखा बुथारजांनाय विश्वजित देबबर्मानि नुखुंग 25 लाख रां तै हापांनि बखाक्तै सेबकरानि नांनाय तै एडिसि चंमानि दाते खाना नांनाय हनै सानमुं रमनानि कक डेप्रेशन बिसिंतै साबिखना रका आईपीएफ नि आदं जोंनि नि सालो अमहायकै जेकासे मेमोरेन्डाम साबमिट बा खायनाय लिंकारके लाइथांनाय साल जे 21 तारिख नवेम्बर 2020 जे पानेसागरनि घटना रतयै जे सिरि थैथांजानाय बरंना विश्वजित देबबर्मा अमहायके जागा जे बो थैखा आ घटनाव आबो माने बरकनि साको आबहाय थाया तंमानि एफे आबहाय ख्लाइजाका आबनो तै तिनि बोसों जोंनि खामानि जोंनि खायकनि पायनि बांगिनाय जों बात दो बाहायख्लाय जोंनि पार्टी आईपीएफपी ताइटेलाफोरा सालफां डिभिजननि निनाय आं सालफां प्रेसिडेंट तिनि जों एसडीएम साबिखानि अबो साबिनान आमेमोननाम साबमिट खालायका ते अ जागा अबहाय चिनि पॉइंट दङ जे नम्बर 1 विश्वजित देबबर्मा जे थैमानि এবং आ जागा घटनाव जेता घटना खुंमानि जे बरकनो एकदम दाक्ति ख्लायै रंबि बरकनो लीगल भावे बरकनो बिचारो बाहायकि शास्ति रे आबो दाक्ति शास्ति जों मानानि बागै जों आबो जायतो लिरनाय आबो माइथि आफार ते आबो लगिबो तंगो जे बथि थांनि या ग्लोबो बिनि फेमिलि वो गभर्नमेंट आपनो 25 लाख टाका खलाय होनानै थन ताई नुखुंनि खरकसा सरकारी कंपनी चाकरी जेस करना होनानै थन आबो जों नायबानि ते आपनो कारिबो तंगो जों बार हाकतो तामुन नुइ तंगो बिहार रगते अन्नान स्टेट रग जे म कोविड-19 बिसिङाव गोबां जे इलेक्शन नङै दङ फेबासिनि अ टीटीएडीसी जिल्ला परिषदनि जे इलेक्शन एडीसी नि जों नुखावबो जेता निया पाइथाङैबो 6 मास जों पिजक जागै दंखा एबं ताबो बंनो निसिनि डिक्लेरेशन होरै आबनि बागै अबो बसिनि नायमुं दङ जेता पिजक खा 6 मास एकदम बिसकाउ दारि ख्लायै अब एडीसी इलेक्शन खाजिनाय मुंखुनै अ साबमिट जों बिनाव जागै मेमोरेन्डाम ख्लायया कैसे सुमो लाइथांनाय जे 21 तारिखनि घटनाबो जे विश्वजित देबबर्मा थैमोन तिनरनि सानमुंनि बिसिंथि दं राज्य सरकार आबना एक्सेप्ट खाया अंकता बबो हायनरनि बिसकांगा सबारंनाय अब तो आ जागा घटनाव स्राय एवं फोकास तो जतन नुकजाक अब ऑल ओवर इंडिया वो बाइसु तंगले ऑल वर्ल्ड नुकजाक एवं साबो खाया एकदम स्राय आ जागाव किन्तु ताबो करत ताबो कोन एरेस्ट करै फेबा जे जों तिनि रिमानि या ग्लोबो सारा त्रिपुरा जो जे 18टा ब्लक जे तिनि आईपीएफ स्टेट डिसिजन सेंट्रल कमिटी डिसिजन तै जतो जागा जे खाइजाक दंमानि अ सामंफिया बा स्टेट गभर्नमेंट स्टेप नाय हंगाय बसकांगो जों ते कतर आन्दोलन नाखनानि बाङै जे आबो जों तिया